सेंग्रा सिख्ला नङा बोराय बुरि नङा गथ' गथायबो नङा हौवा हिन्जाव गोनां गथ' गथाय गोनां सुबुंफोरासो I love you थाथ'नाय गैयै बारा जानो हमबाय दाउमा दाउसा नङा जिब जुनार नङा एम्फौ एनलाबो नङा जुलि जाखानाय हौवा हिन्जावासो गोसो थोबाथोना खारसन खुरसनलायना गुबुननि संसार गावनिबो संसार गोजोन गैयै खालामो मा गोजोननाय मोनगोन सासे हौवाजोंनो गोजोनै थानो हायाखैबा मा सुख मोनगोन गुबुननि हौवाखौ बमब्रायना सेख'ना खारसनलायना बेले बेजे संसार जागोन गोजोनै थानो हाया थाखोमा खारखोमा मोखांखौ खाख्लोबना सिरि सिरि आन्दो आन्दो खोमसियाव थानांगोन फिसाया गाबदों हनै बिसिखौ नागिरबायना फैफिनदो बिमा सना गथ'फ्रा नोंखौ नागिरदों अन्नानै फैफिनदो निमाहा होगोन आं रुजु रुमु संसार सानैजों जाफिनगोन सेंग्रा सिख्ला नङा बोराय बुरि नङा गथ' गथायबो नङा हौवा हिन्जाव गोनां गथ' गथाय गोनां सुबुंफोरासो I love you थाथ'नाय गैयै बारा जानो हमबाय Minatnya video game minatnya ơi nó đua luôn nó rất là gì thế nào rất là thích sao lại ini bosan ya, mesti masuk kena. Nunggu dulu. deh rengji ku. Dah siapa masa? Balik kena orang itu. Isi kacau pun muska. Oh, ikan udah. Nung sana lo masa deh, ang masa ang bawa pakai. Mari musan, nak kerong ke? Nak deh, ready? Kita mau nak kerong. Dah, ready? Mari musan, dua nyala, baca ya. Masa. Rodo cakap. 1, 2, 3, go. Wih, bila semua capai motorcycle lah. Motorcycle deh, motorcycle. Riding cepat. Pas kerja sehari tu, pas kerja. 1, 2, 3, go. Jadi, kita masuk. Kasian nih. 1, 2, 3, go. सेंग्रा सिख्ला नङा बोराय बुरि नङा गथ' गथायबो नङा हौवा हिन्जाव गोनां गथ' गथाय गोनां सुबुंफोरासो I love you थाथ'नाय गैयै बारा जानो हमबाय Coba,
माबायाव स्टेजआव एबार हा